दायनिगिरिया एकमात्र प्रमोद बर' रायजोफोर जेब्ला बे एबसुनि आफादगिरि जानानै दङमोन इलेक्शन खाथि सफैब्ला सर'नियानियाव कौटि कौटि थाखा लायनोसै 10 कोटी थाखा मोनबोयोब्ला 9 कोटीखौ गावनि हारसा हिनजावनो होनानै 1 कोटी जों इलेक्शन गेलेनानै लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे राजनितिनि भिडिअ लानानै फैदों दिनै गाबोन जोङो बयबो मिथिगौ फैगौ बिसायख'थिनि थाखाय गासैबो जायगायाव दिनैहाय खौरां मेल जानायखौ गासैबो गावबा गाव पार्टिखौ देरहानांगौनि सार्थ'आव गोबां बायदिसिना मुं सुलायनायफोरखौबो नोंथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेरजों खोनाबाय आरो नुबायबो जोंनिहाबो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर उदालगुरियाव मोनसे मेल मिटिं जाफैबाय दा बेयाव गासै पार्टिनि मानसियाबो बेखौ खालामगासिनो दङ मैयाहाय UPPLनि आरो दिनै BPFनि आरो गाबोन कंग्रेसनि गोबां माखासे बेबायदिनो माने पार्टिनि मानसिफ्रा मिटिं खालामदों स' आं बेयाव बुंनो लानाया बे नोंथांमोना आंखौहाय सोरबा BPFनि सापर्टार सोरबा UPPLनि सापर्टार नङाब्ला कंग्रेसनि सापर्टार BJPनि सापर्टार जेबो साननाङा मानो आं दाबो जेबो डिसाइड खालामाखै जेला 7 तारिख सफैगोन अब्लासो आङो दै गुसु गिलाससे लोंनानै सोर पार्टिनो सापर्ट खालामनांगौ होनांगौ आं बेखौ 7 तारिखखालिसो डिसाइड खालामगोन दा आंनि बुंनाया बे आंनि भिडिअ लाबोनाया बे आं गासै भिडिअखौ नोंथांमोननो देखायगोन दिनैनिखौ आं देखायबाय आरो गाबोननि कंग्रेसनिखौ देखायगोन माने गासै पार्टिखौनो आं देखायगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन दि जोंनि एरियायाव सोर पार्टिखौ बांसिन सापर्ट खालामदों आं बेखौसो नोंथांमोननो देखायनो सानदों BPFनि सापर्टारा बांसिन ना UPPLनि सापर्टारा बांसिन ना कंग्रेसनि सापर्टारा बांसिन नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन दा आं देखायदों बेयो BPFनि मिटिंमोन आरो गाबोन आं कंग्रेसनि मिटिंखौ देखायबावगोन आं माने बेबायदि नोंथांमोन देखायबाय थागोन दिनै राजनितिखौ लानानै जोंनि गेजेराव गावजों गाव रागा जोंलायनाय गावजों गाव नायनो हालायै बेफोरबायदि सान्थौखौ गोजानाव दोन राजनितिका थाङो आरो फैयो दा जोंनि संसार जानाय जोंनि जिउ खांनाया अराय समनि थाखाय बेखायनो राजनितिखौ लानानै सोरखौबा गाज्रि मोननाय दुखु मोननाय दखान बाजाराव जाजाबनो हालायै गिर्जा मस्जिद मन्दिरफ्राव हाबजाबलायै बेफोरबायदि गाज्रि सानथायखौ गोजान दोननानै जोङो गावनि मोन्थाय बायदि जोङो फैगौ 7 तारिखआव गावबा गाव भटखौ होदो NDFB होनोब्ला नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ आरो जायफ्रा आंनिख्रुइ रासिन बैसोगोरा नोंथांमोना साबसिनै मोनथिगौ आरो जों जि गोलाव सम NDFBनि संग्रामखौ सलायबाय बा दावहा नांबाय बे ओनसोलफोरखौ नागारनानै जोंनि गोलाव सम NDFBनि दावहाया जायाखै बे ओनसोलफोरावनो थानानै जानानै नोंथांमोनानो जोंखौ रैखाथि होनानै जोंखौ गोलाव सम दावहा नांनो थाखाय बोलो होबोदों बेनिखायबो नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जि गोलाव समनि दावहायाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु दाहा लाबाय गोबां गोरलै उन्दै उन्दै गथ'फ्रा मावरिया जानो गोनां जाबाय आर्मी पुलिसजों बिफाया गावथार जानायनि गेजेरजों गोबां आइजोफ्रा खाफालनि गोजा सिन्दुर खोमानानै लानो गोनां जाबाय बेबायदि दुखु दाहाया बारलांबाय गोबांफ्रा आर्मी पुलिसफोरजों गाग्लि बुग्लि जाबाय जेल जोबजाबाय आरो आखा मोनसे दङमोन NDFBनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे मोनगोन आलादा रायजो बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन बे मोनसे थांखि दङमोन साननाय दङमोन नाथाय नोंथांमोननि साननाय बायदि आरो जोंनि हास्थायनाय बायदि बर' रायजो राजाफोरनो जोङो मोनसे मोजां पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ लाबोनानै होफैनो हायाखैसै थेवबाबो जोङो जुजिफिनदों दिनैनि तारिखआव राजनितिकनि फोथारनि गेजेराव जों हाथियार लानानै जि दावहा नांदोंमोन बे खेला गेलेनाय नङामोन जोङो थैगोनखौ मोनथिखानानैबो आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोदोंमोन दिनैनि तारिखआवबो राजनितिकनि फोथाराव जों जि खामानि मावदों बे खेला गेलेनो थाखाय जों फैयाखै बा उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनो फैयाखै उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनायमोनब्ला दिनै जायफोरा सरकार दैदेनबाय थादों सरकार सालायबाय थादों बिथांमोननि उन थांफानानैनो जोङो कोटि कोटि थाखा फैसाखौ आरजिना लानो हायोमोन नाथाय NDFB आफादाव थानानै जोङो सम्पतिखौ अननो सोलोङाखै थाखाखौ अननो सोलोङाखै रन्जन दैमारि सारा जोंखौ थाखाखौ अननो फोरोङाखै नाथाय हारिखौ अननो फोरोंदों जेब्ला आफादा दङमोन बैखिनि समाव आं रन्जन दैमारि सारनि पार्सनेल सेक्रेटारिमोन आरो बिथांनि आगदा आगसि थानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावबोनो मोनदों नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्रा
थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखाव बिटिआर सुक्ति जाबाय सुक्ति जाखांनानैबो दिनैसिम रन्जन दैमारि सारा गुवाहाटीनि काहिलिपारा होनना बुंनाय जायगायाव केएनपिपिएन पुलिस केम्पआव हारसिङै मोनसे खथायाव खाथायनानै दोनजागासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां एमडिबिफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ नाथाय दिनै जायफोरा कोटि कोटि थाखानि गाद्दियाव उन्दुयो उन सिगां एस्कर्टजों थाबायो पुलिस गार्ड होयो बिथांमोना माइक्रोफन मोनब्लानो मिडिया नुब्लानो मोनसे बाथ्रा बुङो बिटिआर ओनसोलाव शान्ति फैबाय होनना बुङो नाथाय आं बिथांमोनखौ बुंनो हास्थायदों खावलायनो हास्थायदों जाय व्यक्तिफोरा जेराव दङ बिथांमोननि थालांनाय न'खराव थांनानै सोंनानै नायथों शान्तिया फैदोंना फैयाखै बिथांमोनाबो हा गावनानै जन्म जायाखै बिथांमोनखौ जोनोम होग्रा बिमा बिफा दङ दिनै हौवाया जेराव दङ हिनजावा न'आव दङ उन्दै उन्दै खुदिया लानानै बिखुङाव गथ'खौ बानानै हाजिरा मावनानै जाहोयो उन्दै उन्दै खुदियाखौ दा बै आइजोनियाव थांनानै सोंहैथों थारैनो शान्तिखौ मोनदोंना मोनाखै गोबां बिमाफोर दङ गावनि गथ'फ्रा गावथारजाबाय आर्मि पुलिसजों दिनै बिमाया गाबगासिनो गाबो बै आइजोनियाव बै बिमानियाव सोंनानै नायथों थारैनो शान्तिया फैदोंना फैयाखै दिनै जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय जों गोबां नाजायो दिल्लीयाव जोङो थाङो भारतनि होम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि होम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार राष्ट्रपतिफोरजों जों रायज्लायनो थाङो दिल्लीयाव नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर जोंखौ गेटनिफ्राय हाबनो होआ मानोना मोनसे नियम दङ सासे राष्ट्रपति आरो सासे प्राइम मिनिस्टार सासे होम मिनिस्टारजों रायज्लायनोब्ला लोगो हमनोब्ला सासे एमपिनि गेजेरजों पारमिसन गावनिनो थै गोनां जातिखौ अनग्रा हारिखौ मोजां मोनग्रा जोंनि समायसाखौ बुजिग्रा सासे रोंखा राखा केन्डिडेटखौ जोङो दिल्लीयाव फाथायनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव जोङो भट बिबायनो फैदों नोंथांमोना मोजाङै मिथिगौ जे जानुवारि थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखाव एनडिए बिएफसु लोगो नांनानै बिटिआर सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जोङो जोंनि आखायाव लानाय हाथियारफोरखौ आसाम सरकार भारत सरकारनो गथायनानै जोङो सारेन्डार जाबाय 2003 सनाव हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जेब्लानोखि बिएलटिआ बिटिसि गठन खालामदों बैखिनि समावबो बिएलटिफोरा आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जानांदोंमोन जोंबो बेबायदिनो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि आखायाव जेसेबां हाथियार दङमोन सिलाइ बारुद दङमोन गासैखौबो जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय नाथाय बिटिआर सुक्तिखौ जों हारसिं खालामाखैमोन रायजोफोर जोंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआबो जोंजों लोगोसे सागोन होफादों दानि बिटिआरनि सिएम प्रमोद बर' बिथाङानो एबसुनि आफादगिरिमोन आरो बिथाङानो गिबिसिन बिटिआर सुक्तियाव सागोन होदों नाथाय नोंथांमोना नुदोंना एबसुआ मा गथायनानै सारेन्डार जाखो एबसुआ माब्लाबाबो हाथियार लाफेराखै नाथाय बिथांमोना सरकारनो माखौ होनानै सारेन्डार जाखो माब्लाबा बिथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव फैब्ला सोंनानै नाय आदामोन बाजैमोन जे एनडिएफबिआ सिलाइखौ होना सारेन्डार जाबाय एबसुआ माखौ होनानै सारेन्डार जाखो होननानै सों आरो जुदि बिथांमोना फिननाय होनो हायाब्ला बै बिटिआर सुक्तिनि लेखाखौ बोर लानानै फरायना खोन्थि बेयाव लिरनाय दङ बेखौ इंलिश रावाव बिउरोक्रेट्सफोरा लिरदों नाथाय बेखौ सरासनस्रायै बर' रावाव दानस्लायोब्ला बेयो ओरैबायदि जागोन जे बिटिआर ओनसोलाव थानाय लाम लाम मियादि नङै हा बेखौ सरकारा लाफिननाय जाथों होननानै बे सुक्तियाव लिरनाय दङ 7.2 दफायाव दङ दिनै एबसुआ आरो प्रमोद बर'आ जोंनि हाखौ होनानै सारेन्डार जादों रायजोफोर आरो जुदि आंनि बुंनायखौ फोथायाब्ला सोरहाबा जुदि 100 आरो 30 हा दङब्ला गाबोननो खाजोना होनो मण्डलनियाव थां लायो नामा दिनैनि तारिखाव 100 आरो 30 हानिबो खाजोना लायाखै मानो लायाखै सरकारा खाजोना मानोना बे हाया नोंथांनि नंला आंनि नंला बे हानि मानसिफोरनि थाखाय नंला बे हाया सरकारनि जाबाय आं जुदि बे हानि खाजोना होनो मोनाखैब्ला आंहा बे आरो सरकारालाय मानोथो हाखौ नांगौ जाखो मानि थाखाय हा अभाब जादों नोंथांमोना मोनथिदोंना का सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट होनना बुंदों दिनै बिजेपिआ बेखौ भारतआव मोनसे आयेन लाबोदों बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों बै बांलादेशआव थानाय
Afghanistan Pakistan थानाय कौटि कौटि हिंदू बाङालिफोरखौ भट बेंकनि थाखाय भारताव बिजेपिया लाबोनो नागिरदों जायनि थाखाय गुत्ताई भारताव आन्दोलन जादों दायो भारताव दोननो गुबुनाव जायगा गैया बिथांमोननि दिल्लीयाव जायगा गैया मुम्बाइआव जायगा गैया गुवाहाटीआव जायगा गैया जि हाफ्रा दिनै मियादि पाट्टा गैया मियादि नङा बे हायावनो बे कौटि कौटि हिंदू बाङालिफोरखौ लाबोना दोनफैनो नागिरदों आरो नों आं बे हानि थागिबि सुबुंफोरखौ फोजोबनो नागिरदों गिनो गोनां बाथ्राया बेसो जों बिएलटिफ्रा हा सेग्रा नङा एनडिपिफ्रा हा सेग्रा नङा बिएलटिफ्रा हा सेग्रा नङा एनडिपिफ्रा हा रानना होग्रासो अदालगुरि आस्राबारिनिफ्राय आराम्भ खालामना गहपुरसिम कौटि हाजार हाजार बर' रायजो राजाफोरनो हाजार हाजार बिगा हा रानना होबोदों एनडिपिआ आरो बे ओनसोलफोराव बर' रायजो राजाफोरनो हा होनायनि गोबां बिहोमा जों एनडिपिफोरा दङ जारिमिनखौ जुदि बिजिरोब्ला आरो बिएलटिफोरा हा सेग्रा नङा बिथांमोना हा राननानै होबोदों बिटिसि सरकार दानायनि उनाव हाग्रामा महिलारिया 2006 फरेस्ट एक्ट नि आन्डाराव गोबां मानसिफोरनो फरेस्ट एरियायावबो हा पाट्टा होबोदों नाथाय दिनैनि सरकारा मा खालामदों सरकार दानायनि लगे लगेनो हाटाव गामि होखारदों गोबाङा नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय आंनियाव फन खालामनानै बुंहरो मानोना काउन्सिल इलेक्शन समायाव जोङो बुंदोंमोन बिटिसिनि इलेक्शन खाथियाव जोङो बुंदोंमोन प्रमोद बर'आ जुदि चिफ जायोब्ला इउपिपिएलआ जुदि सरकार दायोब्ला नोंथांमोना तालि टपला जुनानै रेडि जा होनना जों बुंनानै गालांनाय नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय जायफोरा होखार जाबाय आंखौ फन खालामनानै बुंहरो सोरबा सोरबा आंखौ बुङो फंबाय नोंथांमोना 4 बोसोर सिगाङाव जि बाथ्राखौ बुंनायमोन बियो जाबाय जेसिबि लानानै जोंनि न'फोरखौ सेफायबाय जोंनि गिर्जा न'खौ सेफायबाय होननानै गाबै गाबै फन खालामहरो नाथाय दिनैनि तारिखाव बिथांमोनजों दुखु जाफानो जों हास'आ जायो मानोना जोंनि आखायाव पावार गैया दिनै जोंनि हाफोरखौ होनानै बिथांमोना सारेन्डार जादों जि हानि थाखाय जोङो दावहा नांबाय जि हानि थाखाय गोबां मानसि मुंख्लं जाबाय गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय गोबां गथ'फ्रा मावरिया जानो गोनां जाबाय बे हाखौनो दिनै जोङो हगारनो गोनां जायोब्ला बिनिख्रुइ आरो दुखुसिन मा थागोन दिनै जोंनि आइजोफ्रा आरो जोंनि बिमा बिफाफ्रा मोननाय मोनिखौ लानानै तर्क जालायगासिनो दङ इउपिपिएलआसो आमुक होयो बिपिएफआसो तुमुक होयो नाथाय नोंनि न' बिथायानो जुदि गोमानो थांदोंब्ला नोंथाङा अबेयाव जिरायनानै आं आमुक मोनगोन तुमुक मोनगोन होनना नेनानै दङ दिनै आइजोफोरखौ थगायगासिनो दङ बे अरुणोदय फर्मफ्रानो जि फर्माव उसुक स्तम्भ गैया बेबायदि आइजोफोरखौ थगायदों आरो इलेक्शन खाथि फैदों मा थगायगोन मोनथिया बिथांमोननो ओरैबायदि मास्टरफोरखौबो थगायनो हायो जाय मास्टरफोरखौ जोङो सन्मान होयो बे मास्टरफोरखौबो बिथांमोना थगायनो हायो थांनाय 2-3 मासनि सिगां 10टा कलेजआ गभर्नमेन्ट जाबाय होनना फोसावबाय गोबां जोंनि मास्टरफ्रा थाखा गैयाब्लाबो छात्र छात्रीनो मिस्टि जाहोबाय बेदर जाहोबाय उनाव मोनथिबाय आसाम सरकारनि कुनु अथराइज गैया बिथांमोना मास्टर प्रिन्सिपालखौबो थगायनो गाराखै जाय व्यक्तिफोरखौ सन्मान होयो जोङो बिथांमोनखौबो थगायनो नागाराखै अब्ला नोंथांमोन बायदि बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ थगायनो बिथांमोननि थाखाय कुनु गिदिर बाथ्रा नङा गोदै गोदै बाथ्राजों नोंथांमोननि गेजेराव थगाय फैगोन आरो बिथांमोना डाइरेक्टलि बुंगोन एनडिएनो भट बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय भट ट्रेक्टरनि सावगारियाव बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो भट होना नोंथांमोननि गेजेराव बिफैगोन नाथाय थांनाय जानुवारिनि 3 तारिखाव बै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै दिल्लीयाव मोनसे मिटिं जिरायनाय जादोंमोन आरो बे मिटिंआव रोखा रोखा ओंखारदों माबे दफाखौ मावफुंनाय जाखो माबेखौ मावफुंनाय जाला बेयाव रोखा रोखा ओंखारदों जोंनि ओनसोलाव एनआईटी जानो गोनांमोन रेलवे फेक्टरि जानो गोनांमोन इउनिभार्सिटी जानो गोनांमोन गासैबो जानो गोनांदोंमोन न थाबाय आरो बे ओनसोलाव जेबो डेभलपमेन्टनि पेकेजआ गैलिया सरकारा होनो हाया होननानै बुंबाय बिनिखाय बेयाव आरो जेबो इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा गैया जेब्ला बिटिसि सुक्ति खालामदों बिएलटिनि नाजानायाव जेब्ला बिटिसि सुक्ति जादों बैखिनियाव बिएलटिआ माब्लाबाबो आमुक पार्टीनो भट बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनना बुंबोआखै बिपिएफआ मालाबाबो बुंबोआखै
आमुक पार्टीनो भट बिटिसि सुक्तिनि दफाफोरखौ जाफुंहोनो थाखाय आमुक पार्टीनो भट होना बुंबोआखै नाथाय दिनैनि तारिखाव नोंथांमोन बायदि जों बायदिखौ थगायना गाद्दियाव जिरायनो थाखाय बिथांमोना बेबायदि भट बिबायदों कारन मा होननानै बिथांमोना केम्पिं खालामनो खुगायाव रावानो गैला गोबां थगायबाय नखर साख्रि होगोन होनना बुंबाय बै बिटिआर सुक्तिनि दफायाव लिरनाय दङ 10.2 क्लसाव लिरनाय दङ बे बिटिआर ओनसोलाव जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दङ गासैनोबो आर्मि पुलिसाव साख्रि होनाय जागोन होननानै बेयाव लिरनाय दङमोन जोंनि बिमा बिफाफोराबो सानदोंमोन जुदि ट्रेक्टराव खनसे भट होनानैनो आंनि गथ'आ साख्रि मोनोब्लालाय होदोंमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफोराबो सानदोंमोन आं ग्रेजुवेट जानानै एमए पास खालामना ओरैनो दङ आं जुदि खनसे ट्रेक्टराव भट होनानै प्रमोदखौ शिफ्ट खालामोब्लानो साख्रि मोनगोन बालाय होननानै बयबो होदोंमोन नाथाय 4 बोसोर बारलांबाय बे ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों साख्रि मोननाय दङना गैया जोंखौ बेबायदि थगायदों बिनिखाय खावलायदों आरो बिथांमोना जि बिजेपिजों लोगो जानानै भट बिदों दिनै जोंनि ओनसोलाव बिजेपिया मा खालामनो नागिरदों एबाराव जुदि मेजरिटी एमपि देरहानानै दिल्लीयाव सरकार दानो हायो अब्लानिया मा खालामनो नागिरदों गुट्टै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय खालामनो नागिरदों गुट्टै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय खालामनानै मोनसेल' भाषा आरो मोनसेल' धोरोम खालामनो नागिरदों बिजेपि का आरएसएस दैदेनो आरएसएस फैबाय थानाय 2025 सेन्टेनारि जुबुलि खुंगोन 100 बोसोर जागोन जेब्ला 100 बोसोर सेन्टेनारि जुबुलि खुंगोन आरएसएस गुट्टै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय डिक्लेयार खालामनो नागिरदों अब्ला बाजै नोंथांनि ख्रिस्टियान धोरोमा बहा थांगोन नोंथांनि बाथौ धोरोमा बहा थांगोन दिनै हिन्दु राष्ट्रीय डिक्लेयार खालामनो नागिरदों दिनै यूसीसी यूनिफर्म सिविल कोड बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों जोंनि आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय आंनि स्टेटआवनो आसामावनो बेखौ प्रथम गुला खालामगोन होनना बुंबाय प्रथम इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंबाय यूसीसीनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों जों फिसा हारिसाफोरखौ फोजोबनो नागिरदों नोंथांनि रेभारेन्डआ आंनि पालगा पास्टरा हाबा दाननो मोननाय नङा सोरबा मन्दिरनि सोरबा बाथौ थानसालिनि दैदेनगिरिया हाबा दाननो मोननाय नङा बिथांमोना मोनसेल' आयेन खालामनो नागिरदों अनलाइनाव बिया होनो नागिरदों मानसि थैयोब्लाबो सासे ब्राह्मण फैयाब्ला बेखौ फबहैनो मोननाय नङा सावहैनो मोननाय नङा बेबायदि आयेनखौ लाबोनो नागिरदों अब्ला जोङो जोंनि धोरोमखौ गाबथानो थाखाय आं खावलायदों जों हानांगोन सोरबाया बुंनो हागौ सासेल' एमपि दिल्लीयाव देरहानानै थांनानै मा खालामहैनो बुंनो हागौ नाथाय आं बेखौबो बुंगोन मेघालया मालाय बुंखाबाय भारताव जेसेबांखिनि गोदान आयेन बानाया मानो जोंनि ट्राइबेल स्टेटआव बेखौ जानो होआ अरुणाचला बुंखाबाय दाखालि बावैसो किरण रिजिजु बिथाङा बुंबाय भारताव जेसेबां आयेन लाबोआ मानो का लाबोआ मानो यूसीसी खालामा मानो जोंनि ट्राइबेल स्टेटआव बेखौ जानो होआ मानोना बिथांमोना एमपि दङ नाथाय जोंहा एमपि गैया जुदि बे ओनसोलनिफ्राय बर'लेण्ड हालामनिफ्राय जुदि जोङो सासे एमपि देरहाहरनो हायोब्ला बिथाङानो बुंगोन जोंनि जानानै जे आसामनि सिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव बर' होननाय मोनसे जाति दङ जाय जातिया बिभिन्न धोरोमाव दङ जाय जातिया दख'ना गानो जाय जातिया बर' राव रायलायो बेखौ जेरै दङ बेबायदिनो थानो होनांगौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेबायदि आयेनफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनाय जानाय नङा ना बिथां एमपिया जेब्लानोखि दिल्ली पार्लियामेन्टआव बुंगोन अब्लाना नोंथांनि धोरोमा बासायजागोन आंनि धोरोमा बासायजागोन आंनि रायलायनाय बर' भाषाया बासायजागोन नोंथांनि गाननाय दख'नाया बासायजागोन नङाब्ला जोङो जोबनायनि लामायाव रायजो राजाफोर बेनिखायनो आङो खावलायदों एबारनि इलेक्सन एमपिनि इलेक्सना जाति थैनाय थांनायनि मोनसे रैखाथिनि इलेक्सन थांनाय 10 बोसोर जोङो एमपि खोमानानै लाबोबाय हरनियाजों जोङो सेनानै लाजाबाय बिनि आन्दोआवबो दायनिगिरिया एकमात्र प्रमोद बर' रायजोफोर जेब्ला बे एबसुनि आफादगिरि जानानै दङमोन इलेक्सन खाथि सफैब्ला सरनियानियाव कौटि थाखा लायनोसै 10 कौटि थाखा मोनबोयोब्ला 9 कौटिखौ गावनि हारसा हिनजावनो होनानै 1 कौटिजों इलेक्सन गेलेनानै बर'नि भटखौ बोखावनानै गुबुनखौ देरहा होनोसै
बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुङोमोन जों देरहानो हायाब्लाबो गुबुनखौ फेजेननो हायो होननानै बुङोमोन। दिनैनि तारिखावबो ट्रेक्टर पार्टिया देरहानो थाखाय इलेक्सन गेलेनो फैयाखै। बर'नि भटखौ बोखावनानै गुबुन सोरखौबा देरहाहोनायनि सार्थआव दिनै इलेक्सन गेलेदों। जायनि थाखाय बिथांमोना गामि गामि दिनैनि तारिखाव केम्पिंबो खालामाखै। अबेबा ग्राउन्डआव अबेबा फिल्डआव आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि चेक रानगोन माबा एमबि होगोन होनना थगायना लांनानै मिटिं खालामो। सायाव बिथांमोना भट बोखावनो थाखायल' दिनै इलेक्सन गेलेनो फैदों। बेनिखायनो आङो खावलायगोन फैबाय थानाय 7 तारिखाव जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनायनि सार्थआव, जोंनि हाखौ बासायनायनि सार्थआव, गावबा गावनि धोरोमखौ बासायना लाखिनायनि सार्थआव, जोंनि राव हारिमु थुनलाइखौ बासायना लाखिनायनि सार्थआव नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामना हाग्रामा महिलारिनि आखान्थिखौ गोरा गोख्रों खालामगोन होनना फोथायनानै फिन खनसेबाव नोंथांमोन साफ्रोम